धोरजोनिफोरजों खास्रि बिस्रि बुथारजानाय रुंसारि बि बोथोरनि जिउनि गोजोननि थाखाय आरज गाबग्रोयो। जोंनिफ्राय जों बेखौ बुंनो लुबैयो जे जों बिमा माहारि मोजां गाज्रि गासैखौबो बजबना लानो हानाय गुन जोंहा दङ। नाथाय बिमायाबो मोनसे समाव मोनसे धोरजोनि बाहेराव थाङो आरो अब्ला बेखौ बुंनांगौ जायो। आं बेखौ बुंनानै लाग्रोगोन जे फर द फार्स्ट टाइम आं जेसेबां दासिम आं मिटिं गादों आं बिटिसि सुक्ति जानायनि उनाव हाग्रामा महिलारिनि नामखौ आं खुगायाव खुनुदिन लानानैहाय आं खुनुदिन बिनि बेरेखा बुंफेराखैमोन। नाथाय जेब्ला धोरजोनि बान्दोआ जयो, जेब्ला मानसिया बांद्रायनिफ्राय बांद्राय गाज्रि मावो होमब्ला सासे बिमायाबो गावनि फिसानि बेरेखा बुंनो बाध्य जायो। बेयावहाय जों आसा खालामाखैमोन जेब्ला बे मेदाघाटाव घटनाया जाबाय, घटनाया जानाय लोगो लोगो बयबो गुदुं जाबाय। जों मिन्थिदों मानसि बयबो इमोसन जायो, बयबो आबेगिक जायो, दुखु मोनो, दुखुखौ बायदिसिना रोखोमै फोरमायो। नाथाय जों लुबैदोंमोन, जों आसा खालामदोंमोन, गासिबो बर' रायजो आसा खालामदोंमोन दि घटनानि उनाव, जाथायनि उनाव हाग्रामा महिलारिया बा बिसिनि गासिबो नांजाबनाय मानसिफ्रा मोनसे मोजां स्टेटमेन्ट होगोन, मोनसे मोजां जबाब होगोन। जों लुबैदोंमोन जे मानसिहा भुल जायो, एनडिएफबिआनो जा, सोरबा बिएलटिआनो जा, बा बिटिसिनि मानसियानो जा, बिपिपिएफआनो जा, बर' वुमेन जास्टिस फरामानो जा, गासैहाबो भुल जायो। बेवहाय बे भुलखौ स्वीकार खालामनानै जा जाबाय बियो सोंखारिथावना घटना। बे घटनाया आरो दा जाफिनथोंसै, बे दायाव जायफ्रा लोब्बा दङ बिसोर गासैखौबो साजा होनाय जागोन होननानै मोनसे मोजां स्टेटमेन्ट होगोन होननानै जोङो बिमा हिसाबै जों आसा खालामदोंमोन। नाथाय बिनि सोलाय जों मा नुखो? गासैनिबो गोसोखौ गोदौ होगासिनो दिनैसिम। सानसे बुङो एक्स बिएलटि गैया, सानसे बुङो एनडिएफबि नोंसोरो फोथाराव फै, मोगा मोगि आं गासिबो एक्स बिएलटिखौ लाना फैनानै दावहा नांदों, बेनिफ्राय नायगोन सोर देरहायो सोर जेनो। मा राव बेफोरो? सासे चिफनि मान मर्यादाखौ मानो लाखियाखै? जों लाजिदों बर'नि गेजेराव बेबायदि सासे दैदेनगिरि दङ। मानो गावनि पजिसनखौ लाखिनो रोङाखै? गावनि मान इज्जतखौ बासायनानै मानो दिनै हाग्रामा महिलाया खोथा बुङाखै? दिनै हितेश बसुमतारी सासे रेसपन्सिबल मानसिया हाजार हाजार मानसिखौ रिप्रेजेन्ट खालामनाय सासे एमएलए जों समान सासे गोहो गोनां मानसिया बे घटनायाव लोब्बा दैमाराबा गैया होननानै दिनैसिम मानो काउन्टार स्टेटमेन्ट मोनसे होनो हायाखै? मानो हायाखै? बिनि सोलाय जों खोनादों बिथाङा टटेल पासपर्ट बानायनानै आसामनिफ्राय खारलांनो नागिरदों, भारतनिफ्राय खारखुमालांनो नागिरदों। बेसेबांहालागै बेबस्था दिनै खालामदों जों मिथिया। गावसोरनि आखाइ मुथियाव थानाय एडमिनिस्ट्रेसन, सोरबा आइएएस अफिसार, सोरबा डिसि, सोरबा एसपि बा आइजिपिआ बेनो मा पुलिस रिपर्ट, भेरिफिकेसन रिपर्ट होदों जों बेखौ मिथिया। खिन्थु बे प्लाना अलरेडि खालामनाय हितेश बसुमतारीया दिनै दायनिगिरि नङाब्ला भारतनिफ्राय ओंखारनानै मानो खारनो नागिरदों, मानो टटेल पासपर्ट नागिरदों? बे जोंनि थाखाय बयनिबो साननो गोनां खोथा। जों गोजोनबायमोन, गासिबो बर' रायजो राजाया गोजोनबायमोन जे जोंनि गेजेराव गोजोना फैफिनबाय। नाथाय दिनै जों मा नुदों? नोंथांमोना मा सानो? बे बिटिसिआ सोरनि? हाग्रामानि बिफानि सम्पति नामा? जे बे जायगायाव एनडिएफबिनि राजत्व गैया, एनडिएफबि थानो हाया, जाय बिसोरनि बेरेखा बुङो बिसोर ओंखारनो हाया, थानो हाया होननाय सोरनि बिफानि सम्पतिलाय? बे जोंनि रायजोनि बेनिबो नङा। बे मा जादों? जों जुदि मोजाङै नायनो थाङोब्ला भारत सोरखारनि सासे मोजां चौकीदार, बिटिसिखौ नायनो थाखाय बिटिसिआ मोनसे काउन्सिल, दिनै भारत सरकारा मा खालामदों? जोंखौ बिगोमा खालामाखै। दिनै बिटिसिनि हानि दिनै हाग्रामाया बिगोमा नङा, दिनै बिटिसिआ बिगोमा नङा। दाबो बिनि बिगोमाया भारत सरकारानो। भारत सरकारा फैसा होबासो बिसोर सालायनो हागोन, नङाबा सालायनो हाया। भारत सरकारनि एडमिनिस्ट्रेसननि सिङावनो दोङो, भारत सरकारनि आर्मिनि, पुलिसनि, सिआरपिएफनि गासिबो गोहोनि सिङावनो दोङो, गासिबो सासन बेबस्था एबा पार्लियामेन्ट सिस्टेमनि सिङावनो दङ। थ' फिसा काउन्सिलफोर बहाबा मायबा बनायनानै साफा चौकीदार बानायनानै होदों। बिनि गेजेराव हाग्रामा महिलारियाबो सासे चौकीदार। जेबो नङा। जों बे मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै होनाय बे फिसा बिटिसिखौहाय मोजाङै नायथों, सालायथों, फैसा एसे हरगोन राननानै जा, मा खालामो खालामा नोंनि बाय बाहागिनो राननानै हो, गावनि गेजेराव दाङाबादि खालामबाय था, बर'नि जाहाथे आसोल समस्याफ्रा समाधान जाया, मोजां चौकीदार जानानै थाथों। बेखौ मानिदों भक्त चौकीदार। बेनि बादै आरो जेबो नङा। बेयावहाय जों बयबो साननांगोन, चौकीदार सासेजों जों मा रायज्लायो? चौकीदार सासेनि बेरेखा जों बेसेबां स्टेटमेन्ट होनो? दिनै मनमोहन सिंहआ बुंगोन नामा
सासे हादोरनि चिफ जानानै प्राइम मिनिस्टार जानानै दिनै आब्दुल कालामा बुंगोन नामा दिनै तरुण गगैया बुंगोन नामा जे फिल्डआव फै आं नांगोन आंनि एक्स-BLC मेम्बारफोरखौ आं लानानै फैगोन दावहा नांगोन बेनिफ्राय नांगोन सोर देरहायो सोर जिथियो बुंगोन नामा बुङा तो बे लक्ष्यना बे थिबानो नङा बे चौकीदार सासे हिसाबै फाथिना दोनजानाय बेवहायनो बे मेन्टेलिटिया बेयाव दं आं निमाहा बियो रायजो राजानि सिगाङाव खिन्थु जों दिनै मा पजिसनाव दङ जों बेखौ नायनांगोन दिनै सोरखार मोनसेनि बेरेखा इसिबां रायजो फैनाया जों मानिथाव खोथा दिनै फैसायानो गासैबो नङा जायनि थाखाय दिनै फैसानि लुपखौ नागारनानै दिनै हाजार हाजार रायजो बेयाव फैदों दिनै बर'आव पिस रेलि खालामदों थाङाब्ला 100 थाखा फाइन मानि थाखाय दिनै सोरनिबा मिटिं खुंदों जोंनि मिटिं नङा थां बेवहाय नङाब्ला नोंसोर फैसा मोननाय नङा मानि थाखाय दिनै बर' रायजो राजाया आरो बुरबक नंलिया मिथि नंला साननो हनो हायि नंलिया जायनि थाखाय फैसानि दै बानायाबो दिनै बर' रायजो राजानि गोजोन लुबैनायखौ हमथानानै लाखिनो हायाखै बेवहाय आं खावलायो दहाय जेरै अल बर' पिस फरामनिफ्राय खावलायबाय जोंबो खावलायो जोंबो दिनै इउनियन हम मिनिस्ट्रिनिसिम जोंबो मोनसे मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डामावहाय दुसिखौ साजा होनांगौ होननानै जों बुंदों आरो लोगोसे बुंदों जाहाथे बर' आरो भारतजों थानाय जिथु समस्या राजनैतिक समस्या बे राजखान्थियारि समस्याखौ थाबैनो रायज्लायनायनि गेजेरजोंहाय फोजोबस्रांनांगौ नङाब्ला दिनै जिखिनि धैर्य हमनानै थादों रायजो राजाया बे धैर्यनि बान्दोआ थांनांगौ दिनै जों नुदों घटना जालांनाया सप्तासे बारबाय थेवब्लाबो सासे मानसिखौ दिनै साजा होनायनि खुरां गैया नाम गैया दिनै जायफ्रा होसोग्रा जायफ्रा एरेस्ट खालामग्रा जायफ्रा हमग्रा आरो जायफ्रा थिनग्रा जायफ्रा बुथारग्रा गासैबो मोनसे एडमिनिस्ट्रेसननो मोनसे सासन बेबस्थानिनो सिङाव दङ बेवहाय जों बेखौ आसाखौनो खालामनो हाया बेनिखाय जों गासैबो धैर्य हमनायनि सारा जोंहा खुनु गुबुन लामा गैया जोंबो बेखौ एसियर खालामनो लुबैयो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनिफ्राय जों दाख्लैबो जों बाख्नायदों जे बेबादि धैर्य हमनानै थानायनि थाखाय जायनि आखायाव गिदिर गिदिर हाथियार दङ दासिम सोरखारनो गथायाखै बे मानसिफ्रा दिनै दाउ अमाफोर बादि दामख्लाब दुमख्लाब सुनानै बुथारजादों बेखौ सह्य खालामदों बेनिख्रुइ गिदिर सह्य बर' माहारिनि गेजेराव जों मालाबा नुदों नामा बेवहाय जों बेखौ मान होनांगोन रायजो राजाया मान होनानै बिसोरजों थानानै बिसोरनि जि बिनाय बिसोरनि जि हास्थायनाय बेयो बिथांमोननि थाखाय नङा नोंनि आरो आंनि थाखाय नोंथांनि आरो जोंनि थाखाय रायजो राजानि थाखाय बे बर' हाखौ उदां खालामनो थाखाय चौकीदारि बादि नङा नाथाय बिगोमा जानो थाखाय गावनि हायाव गावनि बिगोमाखौ फोथायनो थाखाय बेवहाय बे बिगोमा जानो थाखाय जिथु नांदों जिथु राइट्सनि थाखाय मोनथायनि थाखाय नांदों बे नांनायाव नोंथांमोननि बे रोजा रोजा फैनानै नुजाफैनाया गमायैनो खर' गंग्लायनानै बयबो नाजावनानै लाथावथाव आरो आं आसा खालामो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ दिनैनि बे नोंथांमोननि जिथु सापर्ट मदद हेफाजाब बेखौहाय मूलधन बादिहाय लानानै गावसिनि मावनांगौआव आगदाजों आगसिजों मा जादों सोरबाया सोरखौ गेजेरावनो हामला खालामनानै बायदिसिना जाथायजों दोरोद होनो नागिरनायखौबो नायालासिनो थोंजों गावनि थांनांगौ लामायाव जाथिखौ माबायदि लांनांगौ गावनि हानि सायाव माबायदि बिगोमागिरिखौ मोननांगौ बिनि लामानि नाजानायाव सानफ्रोमबो आवगायलांबाय थागोन होननानै बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय आङो एपिल खालामो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जों गोबां खोथा बुंनायनि सम गैया जिखिनि घटना जादों जों बयबो मिन्थिखादों आरो बेखौ मिन्थिनानैनो गोजोनखौ लुबैनानै जों बेयाव फैदों जों गासिबो बेयाव गोजोनखौ नागिरनानै फैदों रायजो राजा नोंथांमोना गावनि खुगानिफ्राय खनसे बुं नोंथांमोना गोजोनखौ लुबैयोना लुबैया साबायखर जों गासिबो गोजोनखौ लुबैयो we want justice we want justice we want justice thank you